ก็ได้มันจะไปหาโทรศัพท์โคตรเอาเนอะนึ่งสุดสานี้ได้ดูคนละสักกันบ้าคือมันจ้าเนอะฮัดดูคนนี้ได้แมวท่าบุคคลนี่สินะไรมาเจอบอกว่าเลยนะปุยเอาจังเลยมาปะคำจานี่มันนี่อาคาชีเนียวเนอะคือพักเลยพี่สิบ้ากินติดคนนู้นทักคนนี้เจอหนีขาเจ้าสาวก็หอยคนว่าเคยเจ๊ตีอันสักพอสุดไปใครนี่ชื่ออะไรนะนี่ดูคนละบุคคลนะข้าไปดึงจริงเหรอไม่ยาวโอ้ยมาเลยคือแบบพักแหล่มาถ้าพักแหล่ถ้าคุณมาในมาบ้าเดี๋ยวถ้าคุณมาในสาวมาบ้าคนในคนว่าเคยเมื่อวันได้เมื่อปลาถอดปลาท่านจะตีกี่หิก็มานั่งรอนายกัสนั่งเธอพับผีเฮ้ยนี่สุดที่ข้ามเลยอะไรนัวเคยบ่นสิเสือข้ามดึงนัวเคยหายาตาดอกชีนูในเมื่อปลาไหลมาประเมินสิข้ามจากของมันสิโอ้ยเนี่ยค่ะซึ่งข้างคำจานในขณะนี้หากใครช่วยดึงมันจะเงื้อเมื่อข้างช่วยดึงมันเปียวเนื้อมาปะดูเหยาสาวก็หดไรคุณว่าเคยปีสวากิดิรองไทยคนนี้ซึ่งคนเล่นน้องแค่ไรซึ่งกูดานค่ะหนึ่งฉันน่าจะขัดกันเบี้ยหนึ่งฉันรู้สึกต้องบอกว่าหนึ่งฉันนอนกันใหญ่nee 바세모나지라 젠코마는 따이힐레 크브라 비디다이히나 나젠코 암프라이 비 강능 하나에 마트 타운호스 당등 뭔데 암프라이 말라 푸신 나이크 또아이 스페 빈등래 양은 나봐 부샤그 탈라나 마바 응카이네 카마니 코는 뭐 푸시네 세히나니 뭐 푸시네 양은 푸이나니 하마 못란레레 타운호 비야 히바이 타이능 하라이 구독스러우네 마바 하이 빠지 너희 말라이 까르텐코 마베올라나 당등데 này mà này appendix ta mà appendix ra đừng nữa mà bây giờ sao xia rung bảo á bị con nó mà này là nani thằng đường hồ này mà này cha ôn suy làm mình đường hay bồi trên cậu 아유 bị đi giặc mà nó đâu không bà 오하이 ơi 칼리 소런 넌 세상 거 온탁 푸등 나마 hả ăn trả lại 너 가난에 다시 기다 배경하네 아유 기 bảo đừng sợ mù cỡ chuối nè 친한이 두이 버거나 뭐야 그네 집고 수거나 수박이 나 온태서 주fut라는 필레베닝에 다 갈리니 바이디 가저 다피가 하이 다 갈리 에 저발 키키면 남라서 등네 거덕 서러네 마슬라지 편한 거라 아버님 미치가오 비디시 잘해서 되는 거야 네네네네 악마바 문세 그다 근타네 세포이딩은 레이비야오 에 덕시야 돼 마바 그 탐은 마바 생나만에 에시만에 프로블em 자가스나라 이정 구하리고 정 섭다시 세번도 갈람내 나기등 만에 정네 섭다시니 우나오 만에 폐신을 하거나 하는 시를 암프레 만에 첼라리고 정 만에 모코나 하코키 날라이 아래 정나 페멘 카우시에 콘트랙터프네 자자이네 어정 온타이 호등만 비실버 정네 페멘 거 후보이나 하야기 베니카니 정 섭다시 시든 돈을 산바이면 아래 돈 드나니 우노 자가 휘는 나래 정 가만히고 마 섭다시가 함 아유 로 사접탈까 아이 마트 비지 발라 양나 앙하마 카라멘 타나고 데 섭다시가 함 온난이 제베 징가다시 만에 정 가만히고 너 호갑 신작은 날라이 만에 섭다시고 노지레는 다투를 그 마이세레 시사보이 암파이 저거 시간 뭐 권해 가는 거니 부이샤꾸를 먼저 만나라 부이샤고 정을 가본 내보 고난이 해보니 나게는 뭔 건데 제베 징가다시 부이샤고 마데이 마트 라치콜라 히는 뭐능나 대해 방대 모장 노안에 흔나니 암프레라이 마네트 온타분을 피보고 앙나라이 비즈니스 하이 세브 농아데 다옥시 세브 산나가 암파이 어이 박리 마 구독 후가시 홍잡을 자그 세브 농아데 승하라오 어이 타소바가노 타소불 해네 하건데 세브 농아 구가 프라본로 가람드 하이 다마바마 비엔 푸푸 박소 필라바이건 능나오 할로 아우 네네네 앙 당갔은데 대양 반응스 사톨라데데 내양 너폴 보이갔으네 뭔세 가만히 아젠동네 앙 배우 당갔으네 너희 모나질라 마 구데시방 라가 정말 자그데 투르 감사히 은차이 그러면 이 타바자네 농 하이 산동 거세요 그르 팝샤바 구두만 하이 삐꾼 상가스나 문바 뜨끄뜨끄뜨끄 운끼지 뭐야 실파다 운끼네 바디 백해바라로 이 파클라 칼리쇼론 마마 칼라무브라는라 하바자네 히야 구시라고 그 나스클라 구시라고 브라는라 만 오테 구르난 거자 그 능느카 라우도 그키야 마따리다리 웅우라 이런 누이라 히양우 이라운하니 다칼린 베디 담세반 잡을래 이능에 알아봐 나마 토가리 자카바이 암프라이 스쿨로라이 당는 일레 많다시 바리스론서 당와이 말라이 산내시에병 타토시그 말리 마트 호성레이브리 당느브라 마트 토일레스 사파 가라미나고 머남브롱 스쿨나고도 브라바베라 두스토나 지라마를 하스클라좀 난데네 처이마 프로바이디시 오아라우시 하스클라좀 싸이어 타스크야 머남브롱 수상고자 일레이 그 반응 칼레네 나스문 능나 칼리셔런
सिगाङो बिमा बिफाया मोजाङै थिनहरबा फरायनो थाङालासिनो दंफां गाखोनानै खान्थाल दंफां गाखोनानै थाखुमाग्राया दासो मोनदों बान्थाखौ है बिदिखौ गियानसो होलायबाय ओइ जुजाइ थानो सुखुथारलै आगै नोंनाव एसे दंबा हरदोलै बिगुर होनदों गैयालै गैया आंनाव एखेबारे मा होनो नैबे दाउखि सिबिं गरसेल'सै बेफोरबायदि समानल'सै ओमफ्राय नोंहालाय माने सानसेयावनो जाजोबनानै लायोब्रा उदा जाबायलै माथो खालामबावनो थानो हाया माथो ओमफ्राय बे जोंना माथो ओंखाम संग्रा आदायाबो माथो गैयाल' होनथारोब्रा मानो गैया होनजानोब्रा फैसा होब्रा फैसाखौनो होआ नोङो दाखालिनिफ्रायनो दाहार बुं खालामजोबनानै दङ नोङो बिदिबालाय बबेनिफ्राय मोनबाय थानोब्रा आरो बेफोरबायदि खोथाखौ स्कुलाव मानो रायलायनांगौ सोरबा खोनाबा मा जानांगौ हालालै थानो हाला गरम जाजोब्बाय खर'खौनो गिदिंजोबबाय ओमफ्राय आङो माला मोनजाबावगोनसो मोनगासिनो है बिगुर एसे हरगोन आं ओमफ्राय आं मिथिया दे गाबोनलाय होफिनखानांगोन आंहाबो गैला मिथिबाय न'निफ्राय फैसा बे सेराजागासिनो आंहा बे नों थांदोलै दखानाव नों माबाखौनो बायना लायदो जेनराइटखौनो निसायानो गैयालै बे आं बेजों थानो सुखा नाङालै आं बे मालखौसो नांथारगौ हर ओइ आदा पालिसरन एसे हरदोलै फैसाखौ आं गाबोन आफानिफ्राय बिनानै होबाय थारगोनब्रा मा सानसे बाथों जेराव मायाव बिदिनोसैलाय आं गाबायना बेफोरबायदिखौ खोथाखौ सिं लाखुमानो दोनहोनाय जानला मोनला बेफोरबायदि जायगायाव मानो बिनांगौ आं हले बियाखै आं खुदामखा बिगुर गरला बिजोबासो बिदों नोंनाव गरलायानो बुजाब मारनायसो खोमा ओंखायनो एखेबारे जेबो मिनिमानो गैया बेनाव बेफोरबायदि होननानै मिलायानो सलिलायनाय मिथिनायमोनबा मानोथो एसेबो हरद्रायलाय नोङो एसे हरलाय आंनो एसे आदा एसे हरगोदोलै नैबे गुफुरा थानो सुखुथारला एसे हरगोदो ओमफ्राय आदा बेयावलाय मानो फैदों नोंनाथ' ओंखाम संनाया हस्टेलावसो ना बेयाव मानो फैदों दाखालिनिफ्राय थाव गैया होननानै बुंहरगारा बिसोरो ओंखायनो बेयावनो हिसाब होनो फैदों आरो गुफुर मिथिबाय ना मा लानांगौबाखौलाय पेमेन्टआ आंनो नांगोरगोन नों मानो फैलाबाया आं बेखौ जेबो मिथिया खिन्थु बिगुर गथ' नों आंनि पेमेन्टखौ होगोन हागोन दाखालि बाखिया 5,000 दं नोंना जानाय लोंनायनि होआलासिनो थांबावबायलै ना माबा उल्था-फुल्थासो बिगुरलै आयै बाथ्रा थिगबो मोनलाय लाङाहाय स्कुलफोरबाबो एखेबारे बिसिना आखलफ्रानो गाज्रिनिफ्राय गाज्रि जालांथारबाय र' नैबे फुजाया लासै गासैखौ हमजाथारगोन आं अबेनि आरो बेथ' जों गामिनि माबासो बालिसरनसो बेलाय बेयाव फैनानै बेफोरबायदि उल्था-फुल्थासो मावफैलायबाय नामा बियो गामियावथ' दाखालि वाइनि एजेन्ट बुनानै माथो बिराद बदनाम जादोंमोन गामियाव बेना नामा ओरैनो गाज्रि नंमारा र' बेयावबो गाज्रि खामानिसो मावदों खोमा बियो बेखौ माबा मोनसे खालामनानैबाबो मोजाङै सुलुद लानानै हमथागोन र' बे पापिया बेयाव आरो सिथोबजोंफोरखौसो गाज्रि खालामफैलायबाय बियो आयौ बाबा गामियावबो जा मोजां नङाय मालाय आयै गाहायावबो नै फुख्रि दंलायलायो बारसोमनानैसो थब्ल' हरनोसै नामा खनसे मा नाबा फिसिदोंथाय आयौ जि मोजां गाहाय बेयाव थानानै बोननानै जाबाय थाजागोनहाय सानफा माफा ओइ रुफा माखौ नायनानै गोदौबाय थालायखो नोंलाय इनभेस्टिगेसन खालामनो थिनहरनायानो माबा फुख्रियावसो नायलागासिनो ओमफ्राय खबरखौलाय मानो थाब हराखै आंनो मेडाम माबाहाय बोरैबा हमनोनो हाथाराखैहाय सिखावखौनो हारसिं हालाय लांलाहाय आङो ओमफ्राय जोङो जयैनो टिम जानानै हमनोसै नामा बेखौ जाल बिसायनानै बेनोथ'हाय सोर फाग्लायाबा बेफोरबायदि एफा गाज्रि प्लेनिं खालाम लुथिनो नाजागासिनो सानफ्रामबो आखाइ दं आथिं दं गाव मावनानै जाबानो जायो माबा मालायनि फैसाखौ लुथिनो नागिरो ओमफ्राय दाउखि लाथिख'आलाय बोरो माथो नुफैयाखै आंलाय नाबा एसपिमेन दुगैगासिनो बियो दुगैखाङाखै खोमा आयौ एफा मोजां फुख्रि थानायावनो ओमफ्राय बेहा बाज्रुमसो दुगैयो जाहैबाय आंबाथ' नैबे एखेबारे नैबे फुख्रियावसो एखे फिउ बारसोमनानै थब्ल'लायनानै दुगैगौमोनहाय आंहा जालायगोनसो सानस्रिनो रोङागारा गब'बासो ओमफ्राय नङाथाय माथो आंहा सानस्रिनो रोंबावासो बेखौनो बावगारनोसो दंमोन फुख्रि नुनाय लोगो बारसोमनानैसो एखेबारे दुगैनो गोसो जाथारबायमोन आङो एसपिमेन गरमानो बाराद्रायथार नालाय दुगैजानाय नङा खोमालै रुफा बेयाव मालाय लाथिख'आ थाइलेण्ड ना जानो मोजां मोनो होननानैसो थाइलेण्डसो फिदोंनो आयौ बिदिसोबाव आरो मा आयौ दहायनिफ्राय आंहा बेखौनो सानगासिनो दुगैनो होननानै दुगैबा माथो आयौ आंखौ माखौ अरख्लाजोबगौमोनहाय बे थाइलेण्ड नायाथ' ओमफ्राय जोंनि इण्डियाआवलाय बेनोसो खालामबाय होनदोंमोन ओमफ्राय अबेनि मोनखो थाइलेण्ड नाखौलाय
आंबो मोजाङै मिथिलाय लाङालै मागुरसो खोमा दे बेफोरखौ उनाव रायलायबाय थादो दे थौदो दे रुम सिङाव थांगोनसै